साब्रैबो कमप्लिट जाबाय साब्रैबो मोसाग्राफ्रा कमप्लिट जाबाय बे कुसुगाव सारिआलियाव मोनफैबाय जों दा मोनहैथारसै दसे उनावनो बे गारि खारनायफ्रा नेसनेलाव नायदो गारि गोलाव गोलाव खारथारोलै नेसनेलाव कुसुगावआ सारिआलि नायदो दा माबायदि मोनखो बाय सफैनानै मोनहैथारसै मोनहैयानो दे होमबा ना मोजां गोलैनाय जायगाया गोलाव मोजां मलं मोनानै दा सफैदों मलं बेराया गारिफ्रा नै जों मोनहैखानोसै अट' गाखोनाया नै दारि फाग्लासो अट' सालायग्राया वा बरिया सिङाव सोर दं नायमा नै मेरला मेरलाथार नै बा लकेसनफ्रा माबा बिसर बारिजोब नै नायदो अट'आवसो गोजांनाया जाला बरिया फाइनालि जों नन्दिपुर मन्दिराव मोनफैबाय दायो नै रायजोफोर बिदिबा नायलांबाय थादो कमप्लिट जाथारसै एसेल'सै देलायनाया मन मोजांसै नालाय साब्रैबो कमप्लिट जाबाय साब्रैबो मोसाग्राफ्रा कमप्लिट जाबाय मैगङाथ' जाजोबलै गासिबो मोजां मैगं दा बे मैगंखौनो बेरा जादों मा होननाय जादोंमोनलाय माने नैबे कलियाव जेसेबां जनता दं बे जनता खांजाग्रा मानसिफोरनि जथ'खौ मावनानै होनांगौनि थाखाय जाखानानैलाय बेनिफ्राय दानिया ओरै खोलाहा थांलायबाय माबा सोनाबहा थांलायबाय सोनाबहा थांनानै नुहैबाय हाब बे नोंनि मा जायो बे आंनि आइ आफा माथो गारियाव दुरिखो बोथारनांगौ बेलाय सोरथो जाखो आंनि बिहाव बिखुनजो बे पाब्लिकआनो सोरथो जागोन बे रानियानो दा बे आंनि बिसि मा पाब्लिक जाखो होनलाय बे गारियाव गाखोबानो जायोमोन ना हाब बोरैबा सादान गिदां औवानिसो गारि बे आदर खालामनानै पाब्लिक लादों दा ओमफ्राय माथो बे गारि साखाजों बेखौ मानो बोखांदों मानो बुबाय थाखो नोंलाय नोंफा गुन्दा नोंमाखौबो बुबाय मा बिदि बुखो नोङो जाम्बासोलै बुवा माबासो बुनांगौ बुनो हायाखै मा जालाय फाइनालि जों नै ओंखाम जानो हाबफैबाय कचफोर बायदि जाखावसै मेरला मेरलाथार मानसिफ्रा ओरै नाहरलाय गावदां गावदां कापड़ जाया नोंसोर लोगोफोरनो साबस्क्राइब खालामदो होननायसै ओरैनो